কি লিখিছে এইটো 5000 দিম প্ৰতিৰ ফুটা দেখাবা শুনিলা গাইছ 5000 দিব অকল ফুটাটো দেখাব লাগে অন্যটো বেলেগ বস্তু দেখাব নালাগে ফুটাহে হয় না নহয় হ'ব দিয়া দেখুৱাই দিম মই ফুটাটো দেখুৱাই দিম ফুটাটো কিন্তু বহল আৰু কুলা আছে দেই যেনেকৈ খুলিছে মই তেনেকৈ কম ন চাম কৈছে দেখুৱাই দিম Good evening, agaiman. Isini huwan jautanai mabanai ke hotel lautangai mana ke nunanai thang waka direct call khalam kana lingordar paino angka thangnanai yaunu buidar malagami गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फेनकेप आरो बयखौबो बराय हरनाय थाबाय आरो ना लोगोफोर तो लोगोफोर बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आंनि भिडिअखौहाय बै टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमबा लोगोफोर आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथायाहाय माने हिन्जाव थासेयावबो हौवा थासेयावबो गुबुनजों बेफोरबायदि लिंकखौ खालामनाय बा लाइन लानाय बेफोरबायदि सोमोन्दोआ बारानिख्रुइ बारा दिनै एफा गाबोन एफा बिदि बारे लांगासिनो दं आरो ना लोगोफोर थिग तेनका बिदिनो नैबे सासे सिस्टारनि हासबेन्डआबो हौवायाबो बेफोरबायदिनो माने हौवा थासेयावबो माने हिन्जाव थासेयावबो गथ' थासेयावबो बेफोरबायदि माने गुबुन हिन्जावजोंहाय बेफोरबायदि लाइनखौ लादों आरो लागासिनो दङ पुलिसनि एफआइआर होसेयावबो बिथांमोना दिनैसिम मानियाखै रायजोजों मेल मिटिं खालामसेयावबो बेफोरबायदि बाथ्राखौहाय फोरमायथिदों बिथां सिस्टाराहाय थ' नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राखौहाय फोथायाबो जानो हागौ गोबाङानो थ' नोंथांमोना बे सिस्टारनि खुगानिफ्रायनो गुवारै खोनानै संनानै ला अब्लानो बुजि मोनगोन आरो ना लोगोफोर কি লিখিছে এইটো 5000 দিম প্ৰতিৰ ফুটা দেখাবা শুনিলা গাইছ 5000 দিব অকল ফুটাটো দেখাব লাগে অন্যটো বেলেগ বস্তু দেখাব নালাগে ফুটাহে হয় না নহয় হ'ব দিয়া দেখুৱাই দিম মই ফুটাটো দেখুৱাই দিম ফুটাটো কিন্তু বহল আৰু কুলা আছে দেই যেনেকৈ খুলিছে মই তেনেকৈ কম ন চাম কৈছে দেখুৱাই দিম অনলি ফুটাটো দেখুৱাব লাগে দেখুৱালে যদি 5000 পায় 5000টো মোৰ কামত আহিব ন ঠিক আছে মই দেখুৱাই দিম দিয়া কলা বহলকে দেখুৱাই দিম মই এতিয়া অলপ পিছতে দেখুৱাই দিম কাৰেক্ট 2টা বজাত A few moments later video बानायबाबो दावराव दावसि न'आव ओंखायनो बानायाखैमोन आगैमोना गोबां आगैमोना बुंहरदों आरोना भिडिअ लाबो माबा लाबो होननानै मेसेजबो खालामदों गोबां ओमफ्राय गोबाङानो बुंदों न'आव थांनानै बुद्रुयो होननानै थांखांबाय आं आगैमोन बोसोरसे सिगां थांखांबाय थांनानै इसोरनि हौवा हिन्जाव थानाय माबानायखौ हटेलाव थांनाय मानायखौ नुनानै थांखांबाय आं न'आव थांनानै रायदोंमोन आरो रायबा आरो मबाइलनि खोथाखौ रावबो मिथियाखैमोन नालाय बिहाव बिखुनजो गासिबो लोगो नांजोबनानै आंजोंसो नांलायदो आरो ओमफ्राय आरो हिन्जावाबो जोंहानि हौवाखौ डाइरेक्ट कल खालामखाना लिंहरनानै ओमफ्राय उनाव आंखौ थांनानै इयावनो बुहैदो आरो मालाय गामियावनो बुहैदो ओमफ्राय न'नि आंनि जि जोम माखाखौबो गार'जोबना होदो आरो न'निफ्राय गद्रेजनि बायदि हरनानै गासिबो जि जोमफोरखौ ओमफ्राय बिदिनो गोबां माबा जाबाय आरो थेवबो गारा ओमफ्राय इसानावनो थाहैखाबाय थायो नालाय मालाय जानाय लोंनाय गासिबो इसानावनो जाखायो इसानावनो लोंखायो समाव न'आवनो फैया आरो माने थाङो फुंनियाव ओंखारलांनानै बिदिनो बेफार मावनो थाङो बेनिफ्राय हराव इसानावनो ग्रोब 11टा 12टासोबासो न'आव फैयो सानफ्रोमबो बिदिनो खायजा आरो बेसेबा बुहुत बार होनबाय आङो बुहुत बार खायजाबो जाबाय बिदिनो नांलाय खमलायबो जाबाय ओमफ्राय रायजोफोरखौबो लिंदोंमोन आङो ओमफ्राय रायजोफोराबो इसानाव थांनायखौ बन्द' खालामनांसिगौ ओरै होननानै खालामदोंमोन आरो दा मालाय मबाइलनि जुग ना सिरि थाङो सोरनि माबाखौ नेबाय थानाय जायाना बिदि बेनिफ्राय आरो गोबाङानो बुंहरदो आगैमोना पुलिस केस होननानै पुलिसखौबो केसबो एफआइआरबो होखांबाय आङो पुलिस केस होबाबो मालाय हिन्जावा केस जाया हौवायाल' जायो दा आरो हौवाखौल' केस खालामबाबो जोंनिसो माबाना मा होनो बेखौ जोंनिसो लस जोंहासो न'खराव लस मालाया बेबायदि गुन्दी हिन्जावा जेबो लसआनो जाया मालाय बेसेबा जोंनिसो लस गथ' गथाय बेबायदि जानायनिफ्रायनो आंनिल' लस नङा आरो फिसाफोरनिबो लस जाबाय गासै न'खरनिखौ एसेबा खहा जाजोबलांबाय आरो गोबां फैसा थाखा नस्थ' जाजोबलांबाय हा हु नस्थ' जाजोबलांबाय आरो माने 5 बोसोराव 8 लाखसो फैसा माबा जाजोब्बाय आरो न' गंसे बानायदोंमोन ओंखारजोबासै बानायनो हायासै दा बिदिनो मेगन सिगाङावनो सिख्ला सेंग्राफोर बायदि बेसेबा
होनबाथाय सानफ्रोमबो नांलायो खमलायो बारा खोन्थायो बिदिनो आरो इसिनि बारा खोन्थानायखौ रावबो नुवाना आंसो नुयो माने बिदिनो आरो